मानसिफ्रा मानो हौवा मानसिफ्रा हिनजाव जानो लुबैयो आरो हिनजाव मानसिफ्रा हौवा जानो लुबैयो बेनो जाहैबाय मोनसे मानसिनि गोसोनि साननाय आरो लुबैनाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो ना बेबादिनो गोबांथार अखा हानायजों गोबांथार बेबादिनो दैया बिराद लोमदों लोगोफोर दा आङो बिदिनो ओंखाम जानानै गारि सालायहैनोसै लोगोफोर गोबां मानसिफ्रा दिनै रिलिज खालामगासिनो दङ हौवा मानसिफ्रा हिनजाव जानाय हिनजाव मानसिफ्रा हौवा जानो लुबैनाय दा बेबादि गोसोनि लुबैनानै दिनैहाय लोगोफोराबो नै माबा हिनजावनि माबा गानदों नै सुरिदार गानदों दा नै हिनजावनि खामानि मावबाय नालाय लोगोफोर दा माने आङो दा हिनजावफोरनि खामानि मावगासिनो दङ गोलोमबाय अब्ला नोंथांमोना जोबजासे नायलांदो जों दा ओंखाम जानोसै लोगोफोर जों दानिया लोगोफोरनो जों दा माने जानो थाखाय लाहार फाहार जाबायनो दा जानानै जों गारि सालायनो थांसैलाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट हरदो आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर दा लोगोफोरनो जों दा जागासिनो नै मा ओंख्रिमोनलाय अब्लाजों टमेट'जों दालि जहल नै माने बिराद मोजां जाथावखानो दाउ बयलार टमेट' दालि जहल माने जों दायो जानोसै आरोना माने जानाया बोलो होबायानो जों सासेया जागासिनो दा मावजियाबो गाबगासिनो रावबो होनो मिथियानो दा अब्ला लोगोफोर जोङो दा जागासिनो जाजेनबाय नै बिमाना एसे बुरजा आमाय थुखुल जाहैबाय आमाय थुखुलजोब्बायना आंनो बाहागा नै दाना बिखाखौ बिराद मोजां मोनो नै बेहा गाद्रा गुद्राखौ मोजां मोनो नै गाद्रा गुद्रा जाग्रा ओमफ्राय नै मानसिया रानहां हय जाबाय नै बेदरा बुरजा बुरजा होथारदों नै दाउजों बेनिफ्राय टमेट'जों एवबाय आरोखि दालि जहल आलासि गैयाबाबो जों गोथाव जानो लुबैनानै जाबाय